Pilihan jotono hambai khulumbai khe जों दिनै फुंनि 12टा रंसिमी जों yang buski amsayo खायलायमोन बिसेस खायलायनाय सिनि बुकुक बिनता नरक साइमान kana কয়েকদিন আগে বিন বসলা নক বিসিং কথক সর থিজা যাও বাই বিন নক নক গাव থিজा आवन बगै जों बरनि नक रक करि खानावै आं निजे तै आंनि टीम बाइक फायनाय दिनिवो बरनि नखौ किसा जों किसा जों हेल्प खालायफैया तीन रक बाइर फैया तै बरनो नक रक तांगान बाय किसा किसा जों सुबा सुख खालायया आबनो क्लगो जों आयंगो दुस्की गानाव नते खरसासिनि ताखौ खायमिया नि खानावै थांनाय एक मास आगे एक्सिडेंट मन खूब सीरियस आं निजे थाङै नायखिया बनबो जों किसा आसास रुखा जे बुसखांनि सालाव बनबो जों बाइक चुगलायमोन आबनो उतिबो जों सालायखिया के पाइथागो आबो आरएस पारा आश्रम पारानि हंजागरो ओ जागाबो हायनो हाय सिनताखै कार्तिक तै गगन गणेश देबबर्मा बिन बाबु लाई थांनाय कয়েকদিন आगे थैसा जाखा गाबोनो बुसखांनि कয়েকদিন परे बिसुधबारो बिनि श्राद्ध दंनाय गाबोनो बागै बनो जों किसिसा बनो जे मानतै जों बनो फाइनान्शियली सापर्ट बा हेल्प खालायखिया गाव बाहायखनो जों दिनै मोटामुटी 3-4टा जागाव जों दिनै विजिट खालायखिया ओ एरियाव माने थानाय कয়েকদিন रमै बा कয়েক বছর रमै ओ एरियाव तो गार्जेन नकरि हाय आबनो खूब असहाय ओ गामि बा आमचायो आबन बागै जों जे मानसाक जों एज ए यूथ जों बाहायके सिनि एरियाव जों डेभलप खालायमानो बाहाय बेके सिनि बरनो जों जुबायमोन आबन बागै जों जे मानसाक जों जायदो गय दङ आबन बागै गलाय हामबाय जतो लगिरनाय जतो ना हामबाय खुलुमबाय।